मोनसे गिदिर खौरां मणिपुराव फिन खेबसेबाव कुकी बिग्रायारिफोर आरो रैखाथि हान्जानि गेजेराव दाङाबाजि कांप'क्पि जिल्लायाव फुंनि समाव सिग्रोमनायाव साथाम सन्देह गोनां कुकी उदखारिफोरखौ हमनो हायो। नंगौ, दिनै फुंनि 4:30 रिंगासोआव रैखाथि हान्जानि मोनसे अपारेशनाव कांप'क्पि जिल्लानि निउ केटेलमान्डी पुलिस थानानि आवथायाव थानाय हेंजल गामियाव साथाम सन्देह गोनां कुकी उदखारिफोरखौ हमदों। बे अपारेशनावनो सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स, आसाम राइफल्स आरो स्टेट सिकिउरिटि फर्सफोरबो दंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला रैखाथि हान्जानि बे अपारेशनाव गुलि गावलायनायबो जादोंमोन। लोगोसे बे अपारेशनावनो गंथाम एके सिरिजनि हाथियार, बुलेट प्रुफ जेकेट्स, गोथां गुलि, मबाइल फन आरो गुबुन दायगोनां फोरमानलाइफोर जब्द खालामदों। नंगौ, बे जाथाया कांप'क्पि जिल्लानि हेंजल गामियाव जादों आरो बे दाङाबाजियावनो गोबां कुकी आइजोफ्रा हेंथा होदोंमोन, जायनि थाखाय रैखाथि हान्जाया टियार गेस खुबैनो गोनां जादोंमोन आरो टियार गेस खुबैनायनि जाहोनावनो साथाम आइजोफ्रा जोखोम जादोंमोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।